जौखौ आं फेबाय गाज्रि दा मोनसै I love you बुंफ्लांगारबाय। हेलौ लोगोफोर, दिनै बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गासैखौ बरायनानै लाग्रोनाय थालायबाय। लोगोफोर, नोंथांमोनाथ' भिडिअनि ससे क्लिप्स आरो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे। बे भिडिअआ मानि सायाव जागोन। नोंथांमोना बे भिडिअनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय जोबजासे नायलांबाय थायोब्लानो जाबाय। लोगोफोर, AM फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे आपकामिं बैसागु मिउजिक भिडिअनि सायाव एसे शेयार खालामना होनो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। बे आपकामिं बैसागु मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों आगैलै हायना। बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फावखौ खालामगोन गेमस्रि दैमारिजों लोगोसे बर'नि मुंदांखा फाव खालामगिरि बिथां लिंसार बसुमतारी आरो मेथाइखौ रोजाबदों बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जाखांफुनाय बिथां जेसि नार्जारी आरो बिथांजों लोगोसे फुंबिलि बसुमतारी। करिय'ग्राफखौ खालामदों बिग्राय बसुमतारी, मेकआपखौ खालामदों कल्पना बसुमतारी, बिथाङानो DOP खालामदों बिरंकम। लोगोफोर, बे फैनो गोनां आपकामिं मिउजिक भिडिअखौ सोर सोर नोंथांमोना नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जानानै दङ बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो। बे आपकामिं बैसागु मिउजिक भिडिअआ जोबोद मोजां जागोन बायदि मोनदों दे, मानोना नोंथांमोनाथ' मिथिखायो बिथां गेमस्रि दैमारि आरो लिंसार बसुमतारी मोननि फाव खालामनाय मिउजिक भिडिअफ्रा माबायदि जायो आरो बिथां जेसि नार्जारी आरो फुंबिलि बसुमतारीनि मेथाइ रोजाबनाया माबायदि जायो। नोंथांमोना बयबो मिथिखायो बिथां जेसि नार्जारीनि मेथाइ रोजाबनायाव गोदानै दाखालिसो मोनसे मिउजिक भिडिअ रिलिज जानानै थांबाय, जाय मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों बावखुंग्रि हाजो सेरनि। बे मिउजिक भिडिअखौबो नोंथांमोना बयबो अनसायगोन आरो बयबो सापर्ट खालामगोन होनना मिजिंथिबाय। आरो बयबो नोंथांमोना बे आपकामिं बैसागु मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय नेनानै थाथ'लायदो लोगोफोर। जेब्ला रिलिज खालामो अब्ला बेनि सायाव गोदानै मोनसे फिन नोंथांमोननो आपडेटनि गेजेरजों फोरमायनानै होबावगोन। लोगोफोर, लोगोसे आंनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान आपकामिं मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुन आरो एलबामफोरनि भिडिअ आपडेटखौ थाबैनो मिथिग्रोनाय बायदि। थेंक्स फर वाचिं।